बर'लेण्ड CEM 2025 फुटबल क्लाबनि बा कापनि दिनै जोंनि ब्लक लेभेलनि जा गेलेनाय फुटबल गेलेनाय हाबाफारि बे हाबाफारियाव नुजाथिनाय जोंनि निसिमा ब्लक इन्सपेक्टर लेभेलनि आफादगिरिजों लोगोसे बिथांनि मावथि लोगो नोंथांमोन जिल्लानि साफ्रोमबो दैदेनगिरि लोगो नोंथांमोन VCDCनि प्राइमारिनि दैदेनगिरि आरो सोद्रोमा नोंथांमोन आरो जोंनि फुटबलखौ मोजां मोनग्रा सिबिजाथाव रायजो राजा नोंथांमोन बिसेस बुंनांगौ दं होननानै सानाखै मोननैल' थांखिजों आं दिनैनि बे बाथ्राखौ बुंथिनानै होनो नागिरदों जे जोंनि सरकारा मानगोरा चिफ बिथां प्रमद बर'नि दैदेननायाव BTCनि गासै जाति जनगोष्ठीखौ लाफानानै 35 लाख भारतीय नागरिकफोरखौ सरजाबनानै बिनि इयुन जा जौगाथाय रांखान्थि बिथिं समाजखान्थि बिथिं आरो सोलोंथाइ बिथिङाव जोङो गुबुन जौगानाय हालामफोरजों फेर फाथिलायनोब्ला जोंनि देरफुनाय जेनेरेसनखौ बा जेनेरेसननो जों मोनसे लामा दिन्थिनानै होनांगोन आरो बे लामाफोरखौ जोङो अनलायनायनि गेजेरजों गोरोबलायनायनि गेजेरजों जातिजों जाति आखाइ हमलायनानै संग्रिनांगोन होननानै बिथांखि लानायजों लोगोसे सोलोंथायानो मोनसे हालाम आरो हारिखौ जौगाहोनायनि गुदि मन्त्र होननानै आरो बे सोलोंथाइखौ दिनै हासार आरो दै महरै जोंनो जगायनानै होयो जोंनि सोलेरनि सांग्रांथिया आरो गुफुं देहानि गोनांथिया बेनिखायनो गुफुं देहा थायोब्ला सोलोंथाइ बिथिङाव जौगानो हायो आरो गुफुं देहा लाखिनोब्ला जोङो गेलेनायनि हाबाफारिफोरखौ देरफुनाय सेंग्रा सिख्लाफोरनो जोङो लामा बेखेवनानै होनांगोन बा दिन्थिनानै होनांगोन बे बिथांखिजों जोंनि मानव गेदेरसिन प्रमद बर' बिथाङा बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो खोब बियो गरजियासलि खुंजानाय जागोन देग्लाय जागायजेननायब्लाबो आरो जोंनि हालामनि देरफुनाय सेंग्रा सिख्लाफोरखौ फुटबलनि गेजेरजों जोंनि प्रफेसनखौ गायसननायजों लोगोसे जोंनि गेजेराव मोनसे गुबुन रोखोमनि गेलेनायनि जांख्रिथाय लाबोनो हायो नामा बे बिथांखिजों बे हाबाफारिखौ लानाय जादों बेनिखायनो जाय फंबायमोना दिनै गेलेनायाव बाहागो लागोन बिथांमोनखौ खोब स्मुथलि आरो इन्टेलिजेन्टलि खामानिफोरखौ खेलाफोरखौ गेलेनानै गावनि सिनायथिखौ जे होयो आरो बिथांमोननि सिनायथिखौ जोङो मोननायजों लोगोसे जोङो नेशनेल लेभेलनि गेलेनायाव बाहागो लाहोनो हायो नामा बे थांखिजों हाबाफारिफोरखौ लानाय जादों बेनिखायनो जोंनि गेलेग्रा बिथांमोननिसिम बा फंबायमोननिसिम आङो बेस्ट अफ लाक जासिनानै आंनि बिबुंथिखौ फोजोबबाय।